लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअआव साख्रिनि आपडेट मोननो हागोन। बेनि सिगां नोंथांमोना नैबे चार्टआव नुजानाय बाथ्राखौ नोंथांमोना नोजोर होबाय जानांगौ जे लोगोफोर जोङो साख्रिनि गोनांथि, नाथाय साख्रिनि निउस एबा साख्रिनि इनफरमेशनखौ माबे समाव माब्ला ओंखारो जों बेखौ मिथिस'बाय थानो हाया आरो गुबुन चेनेलाव फोरमायनाय, गुबुन पेजआव फोरमायनाय बेफोरबायदि नटिस निउसफोरखौ जोङो माब्ला हगारो जोङो बेखौ मिथिस'बाय थानो हाया। सोरनिबा इउटिउब चेनेलाव सानफ्रोमबो गोदान आपडेट खालामनाय बेखौ जों नायबाय थानो हाया एबा माब्लाबा मा जायो बेखौनो आसा खालामै मिसबो थांलायलाङो। बेनि थाखायनो जोङो मा जायो साख्रिखौ नागिरनाय बायदि मोनाबो जानो हागौ। बेनिखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा साख्रिनि इनफरमेशनखौ नोंथांनि आखायावनो थाबैनो मोनबाय थानो हागोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलां। बेयाव आं मोनसे लिंकनि गेजेरजों नोंथांमोननो गासिबो साख्रि मोनफ्रोमबो केटेगरि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि सायाव बेस्ड खालामनानै बेयाव नोंथांमोना साख्रिनि निउस मोननो हानाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना फारि नायलांनानै ला आरो दा मोनसेल' केटेगरिनि मोनसेल' साबजेक्ट बा डिपार्टमेन्टनि बाहाय मोना, गासिबो मोनजोबगोन। आर्ट्स, साइन्स, टेक्न'लजि गासिबो बिथिंनिफ्राय नोंथांमोना बेयाव मोननो हानाय जागोन। मानो होनबा बेयाव टटेलि जेसेबां साख्रिनि नटिफिकेसन फैयो बेखौ आपल'ड खालामनाय जायो, सरकारनिनो मोनसे लिंक। अब्ला लोगोफोर बिनि थाखाय नोंथांमोना जायखिजाया माबा मोनसे ब्राउजार खुलिना ला। फार्स्टआव जेरै क्रम खुलिबाय, बाहाय सार्च खालामनो नांगौ आसाम केरियार .com asamcareer.com गाहायाव फैखाबाय। बेखौ नोंथांमोना सार्च खालामनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। फैनानै नोंथांमोना ओरैजाय बोखोलांबाय था। नुबाय नै फार्स्टआवनो नुमलीगढ़ रिफाइनारि लिमिटेड रिक्रुटमेन्ट बाहाय मोनसे मोनबाय। बिनिफ्राय ओरै फारि नोंथांमोना मोनलांबाय थागोन जोबनो गैयै। लेटेस्टआ जेब्लाबो फार्स्टआव थागोन। बेनि उनाव जायखिजाया मोनसे डिपार्टमेन्टनि एडभार्टाइज होयोबा बे लेटेस्टआ सिगाङाव थाबावगोन। दा बेखौ नोंथांमोना नायोबा डिटेल्सआव मोनजोबगोन। खनसे क्लिक खालामनानै हाबलाङोबा नुगोन बाहाय नोंथांमोना बे जबनि थाखाय मा नांगौ डिटेल्सआ बाहाय थाजोबगोन। जेरैहाय लास्ट डेट दङ नै 17 मे 2019। बेनिफ्राय बाहाय नेम अफ पोस्ट एडभाइजार, बेनिफ्राय एडुकेसनेल क्वालिफिकेसन, हाउ टु एप्लाइ, एक्सपिरियेन्स मा बिनाय दङ बेखौ नोंथांमोना बाहाय नुजोबगोन। आरो अनलाइन एप्लाइ जागोनबा गाहायाव नैबाव दङ क्लिक हियाराव थुनानै नोंथांमोना टटेलि एडभार्टाइजमेन्टखौ नुजोबनो हागोन आरो एप्लाइ खालामनो हागोन। बिनि उनावहाय नेक्स्टआव नोंथाङा बिनि थाखाय केन्डिडेट नङाब्ला गोदानै गाहायाव बोख्लायबा मोनगोन अरुणाचल इउनिभार्सिटि अफ स्टाडिज रिक्रुटमेन्ट 2019 फेकाल्टि रेजिस्टार वार्डेन टेकनिशियान अफिसार। दा बेयाव दङ, बेखौबो नोंथांमोना सिङाव हाबनानै नायलांब्ला नुगोन। बिनिफ्राय बेयावबो गोजोनाबा बिनिबो नङाबा जोङो नर्थ इस्ट काउन्सिल सेक्रेटारियेट शिलं रिक्रुटमेन्ट 2019 बेयाव मोनगोन। बेयावबा नङाबा नै हेडक्वार्टार इस्टार्न एयार कमान्ड IAF रिक्रुटमेन्ट, बेयावबो दङ नै पेन्टार बायदिसिनाफोर दङ। बेखौ नोंथांमोना हाबलांनानै नायलांनो हागोन। बेनिफ्राय नैबेयाव पेन्टास सार्केल गुवाहाटि रिक्रुटमेन्ट फारि नायलां। नैबेयाव एलेग्रा लेब्स ओरैबो दावखोलांबाय था IASST गुवाहाटि रिक्रुटमेन्ट, नाबार्ड फाइनान्सियेल, डिब्रुगड़ इउनिभार्सिटि। दानिया खोन्थानो आखायाव लानाया जाहैबाय बेनिफ्राय नैबेयाव थाबथानानै बोखोनानै नुलाब्ला नैबेयाव दङ मोनसे, नैबे गोजा खालार अल्डार पस्ट दङ, माने सिगांनि पस्ट खालामखांनाय। बेखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै नायोब्ला नैबे पेज मोनसेनि सिगांनि आपल'ड खालामनाय एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। डाउनल'ड APDCL एडमिट कार्ड, बे दा नै जाबाय थानाय, नै दाख्लैसो जानाय, मैयासो जानाय एग्जामनि बियो। बेनिफ्राय नैबाहाय दङ बोखोलांबाय था बे एडमिट कार्डनिनो। नैबाव दङ स्पुन कलेज रिक्रुटमेन्ट लेक्सारार SSCM माल्टिटास्कनि रिक्रुटमेन्ट। ओरै लांबाय था
DITEC आसाम रिक्रुटमेन्ट दंबावो ओरै RBI रिक्रुटमेन्ट डिस्ट्रिक्ट सेसन जाज लखिमपुर बेनो आरो ओरै बोलांबाय था मोनलांबाय थागोन आरो अल्डार पस्ट दङ बेयाव मोनलांबाय थागोन नायलांबाय था बे अब्ला लोगोफोर नोंथांमोना साख्रिनि मा होनो नटिफिकेसन मोनाखैबा साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट नुवाखैब्ला बे लिंकखौ नोंथांमोना सार्च खालामनानै नायबानो नुगोन जेब्लानो नायगोन अब्लानो नोंथांमोना जोबनो गैयै मा नुनो मोनगोन साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट नुनो मोनगोन सिन्था खालामनांगौ गैया गुबुननि सायाव भरसा खालामनांगौ गैया बे मोनसेल' लिंकखौ नोंथांमोना गोसोआव ला आरो जेब्लानो फ्रि टाइम मोनो अब्लानो सार्च खालामनानै नाय लोगो लोगो माबा नङा माबा मोनसे नोंथांमोना मा मोनगोन साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ नोंथांनि मा होनो केटेगरिनि बा नोंथांनि मा डिपार्टमेन्टनि बायदि नोंथाङा मावनो हानाय बायदिया सानसे नङा सानसे ओंखारबाय थागोनानो जेब्ला लोगोफोर बेखिनि नोंथांमोननो भिडिअनि मोजां मोननाय आरो गाज्रि मोननाय नोंथांमोननि सायावसै खेबसेबाव फोरमायनानै होदों नोंथांमोननो बाहाय नैबाव दंखायो गोजौआव लिंकआ जाबाय assamcareer.com आसाम आरो केरियारखौ जयैनो लिरजाब आरो नोंथांमोना बेखौ मा होनो डिसक्रिपसननि लिंकआवबो मोननो हागोन डिसक्रिपसनावबो लिंक मोननो हागोन बेनि थ्रुयैबो हाबनो हानाय जागोन आरो कपि खालामनानै लानानै बेखौनो पेस्ट खालामनानै नोंथांमोना सार्च खालामबाय थानोबो हानाय जागोन अब्ला लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों।